लोगोफोर जों दा बेबायदिनो जोंनि बाजैनि ओंखाम ओंख्रि संनायखौबो आं देखायजोब्बाय नै जोंना बेनो आंनिनो न'निनो मानसि इयो बाजै जोंहानि आदा बाजै ओमफ्राय नै आदाया फन रायलायगासिनो दङ बाहेराव नोंथांमोना नायलांबानो जाबाय रुमा बेबायदि आरो जोंनिया इयाव ओंखाम सङो ओमफ्राय इयाव उन्दुयो आदा बाजैया आंनि एसे साइडआव दं आरो न'आ बेबायदिनो आरो ओइ नै आदाया फैबाय नै हाय हाय साबस्क्राइब खालामना हो साबस्क्राइब खालामना हो होननानै साबस्क्राइब खालामना हो औ फंबायनो औ दे होमबा ना मोजां बेबायदिनो जोंनिया नै बेबायदिनो मिलि जुलि जों थाबाय थायो आरो माने जोंनि न'खराव बेबायदिनो गुदुंथार बरिया बाजैनि बर' लकेलनि आरो औ इयावनो बुंब्रा माइकजों खाथियावनो औ नङाखौ एक्ट्रेस बायदिखा आंना हिन्जाव गिबिया दे जाबाय दे गोथाव जादोंना जायाखै आंबो थरसे जानानै नाय आदाया होमबा दे थरसे जादों आंबो नायनि थरसे जानानै गोथाव जादोंलै एसे फाराय खालामदो दे आंबो थरसे जानो होमबा दै गोथाव जादों मा गोथाव जाबावनांगोन एसे बरिया जादों बरिया जादों बाहाय गिसि गिसि खालामबाथाय मोजां जागौमोन बरिया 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 जोंनि बर'नि खायद'आ बेफोरनो मिथिबाय जोंनि बर'नि खायद' बियो दा मिथिबाय साम' लादाया गोथाव माने मेगननि थाखायबो मोजांनो साम'आ मेगन पावार जायो आंनि बाजैखौ नाय बिराद साइज पावार जायोनो मानसिफोरा बुङो साम' गिदिर जाबा फिसा जाबा दे दोनदो होमबा दोनदो होमबा माने दोनदो नङा सोलिगासिनो आरो माने दा जोंनिया औ